माबोरै जानाय नोंना मा होनो मैया फुजायाव माने आं एटम बमाखौ खुगायाव लानानै ओरै फोजोंनानै ओरै गार'गौमोन रखम आरो इयावनो बेफ्रुना होदो रायजोफोर आं नोंसोरखौ खिथाखाबाय माब्लाबाबो बमाजों दा गेले आरो दा इसोर आं बमानि आवाज खोनाबानो गिग्रासो जाबाय बोरैबा दोलाबथारदो संनो दोलाबदो एकदम लेथ्राथार जादो माबोरै जानाय नोंना मा होनो मैया फुजायाव माने आं एटम बमाखौ खुगायाव लानानै ओरै फोजोंनानै ओरै गार'गौमोन रखम आरो इयावनो बेफ्रुना होदो रायजोफोर आं नोंसोरखौ खिथाखाबाय माब्लाबाबो बमाजों दा गेले आरो दा इसोर आं बमानि आवाज खोनाबानो गिग्रासो जाबाय बोरैबा दोलाबथारदो संनो दोलाबदो एकदम लेथ्राथार जादो माबोरै जानाय नोंना मा होनो मैया फुजायाव माने आं एटम बमाखौ खुगायाव लानानै ओरै फोजोंनानै ओरै गार'गौमोन रखम आरो इयावनो बेफ्रुना होदो रायजोफोर आं नोंसोरखौ खिथाखाबाय माब्लाबाबो बमाजों दा गेले आरो दा इसोर आं बमानि आवाज खोनाबानो गिग्रासो जाबाय बोरैबा दोलाबथारदो संनो दोलाबदो एकदम लेथ्राथार जादो